आंनि इउटुब चेनेल मिस्टार गामसेयाव गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ आं बे समाव बरायना लाग्रोबाय। आं नैबे समाव दंफैयो उरियांघाट गला जिल्लानि सिङाव थानाय उरियांघाट होननाय नैबे टाउनाव। बे उरियांघाट होननाय टाउनाव जोंनि धनस्री बर' आलासि न' उरियांघाटआव बेखौ बेखेवदों आरो बेखेवगिरि महरै मानगोनां सरलपारा समस्तिनि MLA बिश्वजित फुकन मानगोनां बिथाङा बेवहाय बेखेवगिरि महरै बाहागो लादों आरो आलासि महरै BKWSC नि मानगोनां लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि सार आरो बे दिनैनि नैबे हाबाफारिखौ सामलायदों जोंहा BKWSC नि मानगोनां मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारि सार बिथाङा। दा आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। जोबोर मोजांनि खोथा बियो। दिनै गोबां गोजाननिफ्राय जोंनि नैबे गला जिल्लानियाव गोबां आलासिफोर फैयो, नाथाय बे आलासिफोरखौ जों थाहोनो थाखाय जोंहा बहुद असुबिदा जायोमोन। नाथाय बे उसुबिदाया दिनै माने गैया जाबाय आरो जोङो आलासिफोरखौ जों जोबोर मोजाङैनो जोङो बेवहाय थाहोनाय आरो जाहोनायनि बेब'स्था खालामनो हागोन, जाहाथे माने गोजान गोजाननिफ्राय फैनाय आलासिफ्रा माने मोजाङै मोजां बेयाव थानानै जोंनि जायगाफोरखौ नायगिदिंनो हायो। बेनि थाखाय नैबे न'खौ लुनाय जादों आरो बेवहाय जोंनि माखासे दैदेनगिरि होननानैल' नङा, गोबां बेयाव आलासिफोर गुबुन गुबुन हारि माहारिनिबो बेयाव आलासिफोर फैनानै थाफैनो हागोन। आं बे सिंनि भिजुवेलखौ आं दिन्थिहोनो नाजागोन नोंथांमोननो। बेनो जाबाय धनस्री आलासि न'। जोबोर समायना लुदों। नोंथांमोन आं बे भिजुवेलखौ दिन्थिगोन। सिंनि सावगारिखौ नोंथांमोन आं दिन्थिनो नाजागोन। समाव आं जोंहा दङ गला जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि नीलेश्वर ब्रह्म आदाया। बिथांनि जायगायावनो जादों बियो। जोबोर मोजां खोथा। दा बिथाङा मा फोरमायो जेनेबा दा नैबे आलासि न'आव सोर बायदिया थानो हागोन जों थानो हागोन ना हाया, नङा होमबा? बिथाङा फोरमायगोन सोर आलासि बेयाव थानो हागोन। बयबो थानो हागोन। बाहाय बर', हारसा, बांगाल, जुंगाल गासिबो थानो हाजोबगोन। बे बयनिबो थाखाय खालि न'आ नोंथांमोना नाय बाहाय धनस्री बर' आलासि न' उरियामघाट थानानि उनथिंनो दङ न'आ। बे न'आ फ्राय 15 बोसोर सिगां बानायनाय बे न'खौ। 15 बोसोर सिगांनिफ्रायनो बे न'खौ बानाय एसे बानाय दा जोंनि सरलपारा समस्तिनि मानगोनां MLA मुस्रि बिश्वजित फुकननि एसे माने आगभाग लानायाव आरो न'आ एसे जाफुंबाय, थाजानाय माने माबासिम फैबाय आरो थाजानायसिम फैबाय। खिन्थु सुबिदाफोरा जेबो गैथ'वा बाहाय। बिसना टेबोल सकि बिराद बुस्थु नांगौ बाहाय। दा कारेन्ट सारेन्टनि जेबो गैया, AC/DC जेबो गैया, फेन जेबो गैथ'वा, चेयार थेयार बिदि जेबो जाथ'वाखै। खिन्थु लासै लासैनो बे जालांगोन। MLA आबो खोथा होदों दिनै बुस्थुखौ गाव इनिसिएटिभ लागोन होनदों एसे मा हायो मा हाया। जाय हक मुथथे न'आ बर्थमानसिम जोंनि उरियामघाटनि जिथु धनस्री आलासि जिरायग्रा न'आ धनस्री बड' गेस्ट हाउसआ फ्राय मथा मथि जों जाजासिम जाबाय आरो जिरायनो हायो। जों हरबो थानो हाबाय जेने तेने। खिन्थु एसे माखासे फिसा फिसौ सुबिदाफोरा बाखि दं आरो। थाबाय जों मिथिबाय बे जानो हागौ बे आलासि न'आ बर'नि लुनाय, खिन्थु बेयाव गासैबो आलासिफ्रानो थानो हागोन। बर' होननानैल' नङा, गासैबो माहारि गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा बेवहाय आलासि महरै थानो हागोन। आं बेखिनिखौनो फोरमायबाय। बेखिनिखौनो आं फोरमायनानै नैबे समाव आङो नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै। मानो होनबा आं न' फारसे थांफिननांगौ। मानो होनबा गेजेराव दैया दासान्दि अखा हानानै एसे गिदिर देरदों। माने दालाङा खोब सम्भब दालांनि थाखाय थाब थांनांगौ जागोन। मानो होनबा दैया देरनायखाय माने दालाङा एसे गाज्रि अबस्थायाव दङ। बेनिखायनो आङो बेखिनिखौनो फोरमायनानै नोंथांमोननि सिगाङाव आं दोनथ'बाय।